हेलो लोगोफोर बरायबाय बड' जब इनफो इउटुब चेनेलाव आसा खालामो बयबो मोजां दङ। दा लोगोफोर WPT NVC नि राङा माब्ला हाबगोन नैबे 50,000 एबा ग्रेजुवेट आनएमप्लॉयड इयुथ्सफोरनि राङारि अनसुंथाइया माब्ला हाबगोन बेनि सायाव गोबां कमेन्ट्स फैदोंमोन आरो लोगोसे जेबो अफिसियेल आपडेट गैयैनि नोंथांमोना रिप्लाइ खालामनो हायाखै लोगोसे भिडिअ खालामनो हायाखै। अब्लाबो मोनसे भिडिअ खालामबाय जाहाथे नोंथांमोना मिथियो। दा बेखायनो जों फैबाय अफिसियेल होम पेजआव जाय नोंथांमोना चेनेलाव गोदानै फैनानै मोजां मोनोबा लाइक कमेन्ट शेयार एन्ड साबस्क्राइब खालामना लानो हागोन बेबादि नोंथांमोना आपडेट मोननो। दा जोंहा एप्लाइ जादोंमोन 2020 आवनो 50,000 मोनगोन होननानै बयबो खालामदोंमोन जायफ्रा ग्रेजुवेट जाबायमोन। आनएमप्लॉयड इयुथ्सफोरा खालामदोंमोन जे 50,000 मोनगोन होननानै आरो नोंथांमोना थांना हैदोंमोन गुवाहाटीआव। अके स' बिनि सायाव मा नोंथांमोना स्टेप मोनखो एबा लाखो बेनिथ' जों सावरायगोन। बेखायनो नोंथांमोना भिडिअ नायलां आरो नोंथांमोना कमेन्ट्सआव मा अपिनियन होयो थ' नोंथांमोनाबो होनो हागोन जे रांखौ मोनगोन ना मोनला एबा मोननाय नंला नामा एबा मोनसिगोन नामा होननानै। थ' गोबां स्टुडेन्टसफोरा एप्लाइ खालामदोंमोन गुवाहाटीआव थांनानै साबमिट खालामदोंमोन अफलाइन महरै 2020 आवनो आरो लोगोसे 2021 आव बेनि एप्लाइबो जाखायाखै। बेनिफ्राय जेबो अफिसियेलि आपडेटबो होआखै जे नैबे STP नि थाखाय राङा फैबाय होननानै। नाथाय OBC फोरा मोनबाय माखासे स्किमा मोनबाय नाथाय जोंनि STफ्रा दासिमबो मोननाय जायाखै। दा जोङो बे रांखौ मोनगोन ना मोनला थ' बेनि सायाव जों आपडेट नायनोसै माखासे स्किमनि सायाव थांनानै। दा बेखायनो नोंथांमोना बे WPT NVC नि अफिसियेल होम पेजआव फैनानै जों नायनो हागोन नैबे वेलफेयार स्किम्स फर ST आव। दा बेयाव थुनाय लोगो लोगो जोंहा बेबादि मोनो पेजआ अपेन जायो। दा बेयाव नायोब्ला जोंहा मोनगोन जे ग्रेजुवेटनि बेयाव गैला हाइड खालामबाय एबा रिमुभ खालामबाय। दा जास्ट बेयाव प्रि मेट्रिक मोनदों बेनिफ्राय आसाम बिकास योजना मोनदों आरो लोगोसे ग्रेन्स टु पेशेन्ट्स थ' माखासे साफारिं फ्रम TB केन्सारनि माखासे स्कलारशिप थायो बेखौ जों मोननो हायो। एप्लाइ खालामनांगौ जायफोरा TB एबा केन्सार बेमारजों माने नोंथांमोना नारसिनजाना दङ अब्ला माखासे प्रुफनि गेजेरजों एप्लाइखौ खालामनो हायो। अके थ' बेखौ दोनथ'नानै दानिया जोंहा थांसै ग्रेजुवेटनि सायाव। दा ग्रेजुवेट आनएमप्लॉयड इयुथ्स होनाय लोगो लोगो मेक्सिमाम राङा 50,000 मोन आरो लोगोसे बेसेबां मोनमारगोन बेनि सायाव आपडेट गैया। दानिया जों फैनोसै दानिया नैबे फाइनान्स मिनिस्टारा मा फैदोंमोन मानो फैदोंमोन BTR आव। थ' लोगोफोर BTR आव मोनसे मिटिं खालामदों जे BTR नि चिफजों मिटिं खालामदों माखासे डेभेलपमेन्टनि सायाव सावरायगोन जे WPT नि सायावबो मेनसन खालामदों एन्ड फाइनान्स डिपार्टमेन्ट अफिसियेल्स लिरनाय दङ। दा WPT होनाय लोगो लोगो बिथांमोना एसेब्लाबो एजेन्डा लादों जानांगौ एबा मा लाखो मा लायाखै फैबाय थानाय समाव मिथिसिगोन। नाथाय BTR आव फैनानै बेयाव मेनसन खालामदों भेरियास इशुस रिलेटेड टु बड'लेण्ड काउन्सिल। थ' लोगोफोर बेयाव गोबां डेभेलपमेन्टनि बाथ्रा सावरायदों जानांगौ बेखायनो फैदोंमोन आरो लोगोसे बेयाव जोंनि जायफ्रा लिडारफोर बिथांमोना जाहाथे एसे प्रेसार होयोब्ला जोंनि STP मोननांगौनि माखासे फाइनान्सियेल एसिस्टेन्सखौहाय मोननायनि लामायाव थायो। दा जेरै बेयाव WPT NVC होननाय लोगो लोगो गोबां इशु थायो लोगोफोर माखासे स्किमनि सायाव सोनारगोन जे स्किमखौ रांखौ होगोन ना होआ देग्लाय होगोन ना होआ नैबे मार्चनि सिगां होगोन ना होआ थ' नोंथांमोना नेनांसिगोन आरो लोगोसे माबाफोर अफिसियेल आपडेट फैयोबा जोङो नोंथांमोना आपडेटखौ होगोन जे WPT NVC नि स्कलारशिपफोरा मोनसिगोन होननानै। नाथाय दासिमबो जेबो गैया जे ग्रेजुवेट आनएमप्लॉयड इयुथ्सनि सायाव मेनसन खालामनाय गैया। दा बेखौनो आं नोंथांमोननो भिडिअ खालामबाय जाहाथे नोंथांमोना जायफोरा गोबां कमेन्ट्स खालामदोंमोन जे रांखौ मोनगोन ना मोना होननानै आरो बेनि सायाव भिडिअ खालामदोंमोन बेखायनो नोंथांमोननो रिप्लाइ महरै भिडिअ खालामबाय जाहाथे नोंथांमोना मिथियो। दा सिगांनि एप्लाइ खालामनायफोरा मोनदोंमोन नाथाय 2020 निफ्राय बे स्किमनि राङा हाबथ'वाखै आरो जेब्ला हाबगोन बेसेबां हाबगोन दा बेनि सायाव जेबो आपडेट गैथ'वा। नाथाय सिगाङाव हाबदोंमोन बेबायदि हाबदोंमोन 18, 19, 20, 22,000 हाबनाय जादोंमोन। दा आसा खालामो लोगोफोर नोंथांमोना जायफोरा एप्लाइ खालामदोंमोन थ' नोंथांमोननि अपिनियनखौ होनो हागोन कमेन्ट सेक्सनाव। दा लोगोफोर बेखिनियानोसैमोन नोंथांमोना फैबाय थानाय समावहाय आपडेटखौ नेदो जे राङा हाबगोन एबा हाबा बेनि सायाव माबा मोनसे नटिस फैनो हागौ WPT NVC निफ्राय।